बेवहाय ब्रन्ज मेडेल मोननो हादों? खुलुमबाय, आंनि मुङा उसारानि बसुमतारी। जों थांदोंमोन जोंनि इण्डियानि जानानै नेपालाव काठमान्डुआव। ओमफ्राय जों गासिबो मेडेल लाबोनो हादों। ओमफ्राय खुसि जादों, आंबो बेयाव लोगोसे मेडेल लाबोनो हादों। थेवबो जोंनि टारगेटा जायो गल्ड मेडेल, नाथाय आं गल्ड मेडेल लाबोनो हायाखै, आं ब्रन्ज हादों। जोंनि इण्डियानिफ्राय गोबाङानो गल्ड मेडेल लाबोदों। जों बेयाव बेलेग माने कान्ट्रिजों गेलेनो गोनां जादों, बिराद टाफ जादों। बेयाव बबे बबे कान्ट्रिनि जिहेथु बाहागो लादों? इण्ड'नेसिया, नेपाल, इण्डिया, ओमफ्राय श्रीलंका बिदिनो दङ आरो दंबावो। बिनानावखौ जों खोनानो मोन्दों जिहेतु बेवहाय जायगायाव मोननै जिहेतु ब्रन्ज मेडेल मोननो हादों ना, बबे बबे मोननो हादों? आं काटा इभेन्टआव थार्ड पजिसन आरो कमिटि इभेन्टआव थार्ड पजिसन माने ब्रन्ज मोननो हादों, मोननै ब्रन्ज। बिनानावा जों मिथिनायाव आगोलावबो जिहेतु मोनसे सनानि मेडेल मोनखांबाय, बे बिथिङाव मा बुङो? बेयावबोथ' गोजोननाय दङमोन, आं सनानि मेडेल लाबोनो हादोंमोन। बिदिनो नाजाबावनांगोन आरो आं जिहेतु दा थांनानै गम मोनबाय। दा माने आंजों जाय गोग्लैदोंमोन बिसोर जानो हागौ आंनिख्रुइ बांसिन प्रेक्टिस खालामदों, बेखायनो आं बिसोरखौ फेजेननो हादिया। आरो आं बिसोरनिख्रुइबो आरो बांसिन प्रेक्टिस खालामनांगोन, जाहाथे आं बिसोरखौबो इयुनाव आरो फेजेनबावनो हायो, गल लाबोनो हायो। माब्लानिफ्राय माब्ला जादोंमोन बे खेलाया? खेलाया जोंनिया नभेम्बरनि 4 to 6 तारिखै जादोंमोन आरो नेपालाव काठमान्डुआव। इण्डियानिफ्राय बेसेबांसो जोन बेवहाय बाहागो लादोंमोन? इण्डियानिफ्राय गोबां बाहागो लागोन, खमसे खम मिनिमाम 60 जनसो जागोन। जोंनि उरिस्सानि, बैथिं गुजरातनि आरो जोंनि आसामनि आरो बिथिं अरुणाचलनि। जिहेतु नोंथांमोननो जिहेतु बाहागो लानायाव थांनायाव जिहेतु गरेस्वर ओनसोलनिफ्राय साबेसे जिहेतु थांफादोंमोन? जों गरेस्वरनिफ्राय गासै जों तामुलपुरनिबो दोङो, जोङो माने जयै थांफादों। बेयाव जों 6 जन जादों। ओमफ्राय आरो तेजपुरनि दोङो, बिश्वनाथ सारियालिनि दोङो, बिसोर गासैजों जोङो माने इण्डियानि माबानिफ्राय आसामनिफ्राय टटेल 12 जन जादों आरो। 12 जनाव बेसेबां जन सनानि मेडेल लाबोनो हाखो आरो ब्रन्ज लाबोनो हाखो? 12 जनाव सनानि मेडेल थादों, माने 50% थादों सनानि मेडेल, बिदिनो आरो। जितु बिनानावा बाहाय बे जानायाव जितु थार्ड पजिसन मोननो हाबाय, नेक्स्ट टाइमाव जितु बिनानावा माबोरै प्रिपेरेसन खालामो जितु सेथि थाखोआव मोननो थाखाय? बिदिनो माने आं दा गावनो बुजि मोन्दों आरो ना, बेयाव थांनानै बेसेबायदि टाफ जायो आरो खेलाया। आं जेरैबायदि प्रेक्टिस खालामो सान हर, जों मालाबा न'आव फैबाथाय हरनि 9ता जायो, 8ता जायो, आरो मालाबा न'आवनो फैनो हाया। आं जेरैबायदि प्रेक्टिस खालामदों आंनिख्रुइबो बांसिन बिसोर प्रेक्टिस खालामदों, बेखायनो बेबायदि हादों आरो ना। आंबो दा बिसोर जेरैबायदि खालामदों आंबो बेबायदि प्रेक्टिस खालामनो नाजानांगोन। नेक्स्टआव बबेहाय जागोन जितु खेलाया? नेक्स्टआव काश्मीराव जानाय खोथा दं, बेयाव नायनि। बिनानावा जितु गेलेनायाव जितु आवगायबोगासिनो दङ, बेहाय सोरबाफोर मदद खालामदों ना खालामाखै? मदद जोंनि खाथिनि MLA MCLA बिसोर एसे खालामदों, जेबो साबायखर बावहरदों बिथांमोननिसिम। जितु गोबां लाइमोनफोर दङ, बिथांमोना आरो नैबे समाव गेलेनायखौ जितु एसे लानानै साननैसोनि उनाव गारो, बे बिथिङाव मा बुङो? बिथांमोननि थाखाय माने बिसोर साननांगौ आरो, जेनेबा जों फरायनायजों लोगोसे माने साइड जेनेबा क्वालिफिकेसनबो नांगौ, जेनेबा स्पर्ट्सनि थाखाय। जों गावनो मोन्थिदो, जों जेनेबा सरकारि साख्रिखौबो जों थांनाय खनसेयाव थांदोंमोन नालाय, खारनो थांदोंमोन, बेयावबो पास खालामनो हादोंमोन, खिन्थु आंनि बिखुमाव सार्टिफिकेट गैयामोन। बेयाव पुलिस कामान्ड' मोननैबो पास जादोंमोन, खिन्थु सार्टिफिकेट गैयिनि थाखाय आं साख्रिखौ मोनदिया। बेयाव बुजि मोन्दों जे जितु माने इडुकेसन क्वालिफिकेसन थानाय लोगोसे एक्सट्रा क्वालिफिकेसन थानांगौ, जेनेबा खेलानि थाखाय बा किसुमान जायखिजाया मोनसे एक्सट्रा क्वालिफिकेसन थानांगौ आरो। आङो जोंनिनो खाथिनि गरेस्वर काराटे एकाडेमिनिफ्राय जों गासैबो थांनाया। ओमफ्राय बेयाव जोंनि इन्सट्राक्टर अन्जन बर' सार, बिथाङा एबार पुलिसाव साख्रि मोनबाय, थेवबो जिहेथु बिथाङा माने जइनिं जानायाव मास मोनसे
टाइम होदोंमोन माने हिमन्त बिश्व सारा बेयाव जोंखौ बेखिनि टाइमावनो जेरै हायो बेरै प्रेक्टिस होदों माने गावबो जोंजों लोगोसे थाफायो आरो गावनि जिथु केरियार दोङो थेवबो जोंखौ माने ओरैबायदि सापर्ट होयो सारा जेरैबायदि जोंखौ बुजायो माने खस्थ' खालामो बिनि थाखायसो जों बेखिनिखौ मोननो हादों दायो नोंथाङा बुंबाय जिथु कच नोंथांनि जे फोरोंगिरि गुरु बिथाङा जिथु साख्रि मोनबाय दायो नोंथांमोनखौ सोर फोरोंगोन दा बिथाङा जोंनि लोगोआव सानफ्रोमबो थागोन खारन जोंनि सारा स्पर्ट्सनि थाखायसो मोनदों स्पर्ट्सआवथ' माने खोनानो मोननाय बायदिबा बहुद माने माबा होयो रेहाय होयो जोंजों सारा जिथु ट्रेनिं होखांनायावनो जोंजों फैफिनगोन सारा आरो जोंजों भिडिअ कल खालामनां माने सम भिडिअ कल खालामनानै जोंखौ प्रेक्टिस लागोन इदि होननानै बुंदों आरो बिथांनि जिथु अनगायैबो जिथु खाथियाव थायाबा जिथु मोजाङै जिथु फोरोंथाइ होनो हाया दा बिथांनि थाखाय अनगायैबो गुबुन फोरोंगिरि फैनायनि चान्स दंना गैया दङ दा जि दिना जोंनि सारा थांदोंमोन ट्रेनिं जयनिं खालामनो बे खालिनो जोंनि नावकाटानि बिनय बर' सारा जोंखौ फोरोंहोफैदों जिहेतु दायो बिटिसि सरकारा जिहेतु गेलेनाय बिथिङाव गोबां गोख्रों नोजोर होबोगासिनो जिहेतु नोंथांमोनखौ जिहेतु नोजोर होदोंना होआखै बेखौ जों बुंनांगोन जोंनिथिं बिदि नोजोर फैयाखै खारन फैनाय मोनबा जोंखौ एसेबाबो माने सहाय खालामगोन जोंनि स्पर्ट्स सारानो सहाय खालामगौमोन बुंनो थाङोबा बिथांनिफ्राय जों जेबो सहाय मोनाखै जिहेतु दिनै बुंनो थाङोबा बिटिसिआव स्पर्ट्सखौ डेभेलप खालामनो बाथ्रा बुंदों नाथाय गेलेगिरि बिथांमोननिसिम जेबो जिहेतु मदद खालामनाय गैया नामा जों माने जेब्ला थाङो स्पर्ट्स सारनियाव अब्ला जों मोजां बेब'हारबो मोना स्पर्ट्स सिएमनियाव जितु दाउबैसा सारनियाव थाङोब्ला जोङो बेब'हारखौबो मोजां मोना खिन्थु जोंनि खाथिनि जितु सार MCLA सार बिथाङा मोजाङैनो आंखौ मदद खालामदों बुंनो थाङोबा आं थांदोंमोन आदाजों ओमफ्राय जायगानि जितु MCLA बिथांमोना मोजाङै जितु सापर्ट खालामो नाथाय डिपार्टमेन्टनि EMआ मोजां सापर्ट खालामो बिदिनो बुंनांगोन आरो जों ग्रुपै थांदोंमोन रनेन सारनियाव बिथाङाबो जोंखौ ग्रुपाव हरदों एसे आरो प्रमद बर' सारनियाव थांदोंमोन बिथाङाबो एसे जोंनो ग्रुपाव हरदों आरो नाथाय स्पर्ट्सनि जि EM बिथाङा जायबायदि गेलेगिरिफोरखौ जितु मदद खालामनांगौ बिदि खालामाखै एसेबो मदद होआखै बिथाङा थाङोब्ला बुङो माने प्रमद सारनियाव थां होननानै ओरैनो मोजांखौनो मोनदों थेवबो आगोलाव देसं सनानि मेडेलखौ मोन्दोंमोन देरहानो हादोंमोन थेवबो दाबो ब्रन्ज मेडेलखौ मोन्दोंबाबो गोजोननाय मोनदों मानो होनबा खेलायाथ' खनफ्रोमबो मोजां जाया खेलाया मोनसे आरो किसुमान हानायफोरदोबो गोलैयो किसुमान आरो हायिदोबो गेलेयो होमबाबोथ' ब्रन्ज मेडेलखौ मोन्दों थेवबो गोजोननाय मोन्दों आंबो इयुनाव आरो देरहाबावथो इयुनाव आफा इसोरा नायथो इयुनाव आरो गेलेनानै बेबायदिनो आरो आगोलाव जेबायदि मोन्दों सनानि मेडेल बेबायदि मोनथोंसै आं नोंथांमोननिसिम साबायखर थाग्रोबाय आं दा जोंनि जिहेतु जों गरेस्वरनि आन्दाराव गबसार होनना बुङो गबसार रेभिनिउ भिलेज गामिया सुबाया जोंनिया दंग'फारा होनना बुङो दा आंनि फिसाजो उसारानि बसुमतारिया नेपालाव इन्टारनेसनेल गेलेनो थांबाय दा आं जिहेतु ब्रन्ज मेडेल मोन्दोंबाबो एसे गोसोखौ डाउट जादोंबाबो थेवबो आङो सानदों जिहेतु गेलेनाया हारिनाय जिगिनाय थाखायो ओंखायनो आं सानदों जिहेतु गोसोजों गावनि साननाय जेसेबां माबादों बेखौ आं रंजादोंबो होनना बुंनांगोन एसे रंजानायबो मोनदों दा ओंखायनो आं सानो जिहेतु आंनि फिसाजो उसारानि बसुमतारिया इयुनाव जिहेतु गल्ड मेडेलफोरखौ लानानै फैनो हागोन होननानै आं सानदों जिहेतु नाजाबावथों आरो नाजानायनि गेजेरजोंसो हयथ' देरहानो हागोन आं बेखौ लुबैयो आरो बेखौबो बुङो जिहेतु माहाय नाजानायनि गेजेरजोंसो हयथ' बेबायदि गोदो जिहेतु गलखौ लाबोदोंमोन गल मोन्दोंमोन दा ब्रन्जखौ मोनबाय आरो ब्रन्ज मोनदोंबाबो जाहाथे नारभास जाया आरो दावगानो हाथों आं बेखौ आं गारजेन बिफा जानानैहाय आं साबायखर होदों जाहाथे इयुनाव आरो नाजाबावगोन
दायो आथिखालाव जों गोबां नुनो मोनो जे लाइमोनफोरखौ जे गावबा गावनि जि जिथु इयुन जोलै दानाय बेहाय जिथु मुखुब जायालासिनो जिथु जौ जुवा बा बायदिसिना ड्राग्सआवसो गफंना थानायखाय बे बिथिङाव सासे नोंथाङा गोख्रों गार्जेन हिसाबै मा फोरमायनो लुबैयो? आं गार्जेन हिसाबै बेखौनो सानो जितु जों जितु बर' फिसा हिसाबै गासैबो जोंनि रायजो राजा बर'फोरनि गार्जेनजों लोगोसे जोंनि गथ' गथायफोरा जाहाथे फरायफुंनायनि गेजेराव जाहाथे बेबायदि निसा जातिय लोंनाय बेबायदि माने जुवाजों आरो ड्राग्सजों गफबनानै थाया गावनि इयुननि लाइफखौ गाव सोरजिना लानायनि लामायाव थांगोन। आं गासैबो लाइमोनफोरखौ खावलायदों जिखुनु जाया मानो गेलेनाय स्पर्टफोराव एसे आगान होनानै हारिनि मोनसे डेभेलपमेन्टनि थाखाय मोनसे सिनायथि होनायाव गासैखौबो माने आङो खावलायहरो आरो। नैबे समाव जितु गेलेनाय बिथिं जे BTC सरकारा नोंथांनि गथ' गथायनि जे गेलेनायाव मदद खालामदोंना खालामाखै? आं अबसे थाङाखैबाबो बिदाजों आरो बे उसारानि बसुमतारीखौ लोगोआव सानैखौबो थिनहरदोंमोन। बेबायदि आं लाइजाम माने बिदि लिरहोनानैहा जोंनि स्पर्टनि जोंनि EM सार दावबायसा सारनियाव एखारहरदों। दावबायसाया बुंना हरबाय जे प्रमद सारनियाव थां, प्रमद सारनाव मा मोनो बिदि होननानैसो बुंना हरदों आरो। जों सानदों स्पर्ट हिसाबै बिथांनियाव जितु गेलेग्रा हिसाबै बिथाङा एसे मोजां रोखोमै जुदि एसे माबा होयोब्ला हयथ' इयुननि गथ' गथाय लाइमोनफोरा हयथ' दावगालांनो हागोन आं बेखौ सानो। आरो MLA जोंनि जितु माने MCLA सारा एसे हरदों आं बेखौ मोनथिदों। आरो प्रमद सारनि लोगोआव थांनानै रायज्लायनायाव प्रमद सारजों आरो ग्रुप थांनानैहा बिसोरो एसे मोनदों होननानै आं सानदों आरो रनेन सारा एसे ग्रुपआव हरदों होनना बुंदों आरो। बेबायदि बेक्तिगत हिसाबै बेबायदि थांनायाव बिदि बेलेग आरो रावबो होआखै आरो बिदि।